मुस्रि आरो सासेल'सो नङा बहुत बुरजा दंनिया बहुत बुरजा डाइरेक्ट गोथै हाराखाना गोथै हारा मुस्रि सिङाव सोंजोबनायलाय जेनेबा बेमारि मानसिफोरा थैना थानाय बायदिलै नोंसोरनिफ्राय खोनानाय जियानो जा नैबे बिथाङा फैसा हरदों दायो माबा बुस्थु बानायनांगौ मा बानायनांगौ खिसा सेन हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुरब्लग एडिशनआव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ थ' मेमब्रां मोखांजों बरायलायबाय ना मा बुङो गाइस थ' जियानो जा सोरबाफोर मोजां मलम खिथा हरदो बिराद टेनसन जाबाय आङो बेखौ खारहोनो थाखाय दे थ' जियानो जा दिनैनि भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायलायबाय थ' थोदो स्टार्ट खालामसै माबायदि जायो ब्लगा नायदो ना जियानो जा नैबे बिथाङा फैसा हरदों दायो माबा बुस्थु बानायनांगौ मा बानायनांगौ खिसा सेन जोंहानि आब'नि माने फिसाला बेनि भागिननो सेन बानायनो होदों माबानि थाखाय ओंखाम दौगोन नामा फुगेले मानि डेन्जार गाजासो जियानो जा आब'नि माने फिसालानि थाखाय भागिननि थाखाय थ' सेन दाहोनांगौनो दा जियानो जा जों बेयावनो थांग्रोनि सिगाङावथ' जायखिजाया ब्लगखौ जोबजासिम नायदो ना मा बुङो दे येस आंजों थांफागोन साल्टियाव थांफागोन दे साल्टिखौ लाना थांफानि आङो बारा एक्सपिरियेन्सबो गैलायलाङाना बिदि सेन दाहोनाय मानाय थ' आं गावबो गानखायो गाननायलाय सेन बिदि दाहोनायखौनो खिन्थु माने जोंना सिम्पोल जायो दा बेफोर जाबाय गथ' उन्दैनि जागोन नालाय बिसिना लकेट थाफागोन नालाय नाम साम बेफोरबो बारा एक्सपिरियेन्स गैया ओंखायनो साल्टिखौ लाना थांफानि आं थ' जियानो जा जोबजासिम नायदो दिनैनि ब्लगखौ दे साल्टिया बेखौनो लांनो फैदों आङो दा खिनोसो ओंखारदों ना लिट्रिङा आबैलायसिनाय नै लिट्रिङा उपाय गैया थ' बेखौ लाना थांफानि एसे एक्सपिरियेन्स थानो मानाय बेहा गथ' गोरलैनि माबा बानायनायाव आरो ना जियानो जा साल्टिया सालायगासिनो दायो थांगासिनो जोङो ओमफ्राय माबायदि बानायो बेखौथ' मिथिला आंबो स्टाइलखौ जों थांबासो मिथिसिगोन आरो ना दखानाव थांबासो दखानाव माने जों खनारि होनो नोंथांमोना मा बुङो जोंथ' बेखौ मिथिला ना मा साल्टि बिना खनारि नोंबो फिसालानि थाखाय बायना दोनखादो दानो लांखानोसै नामा जियानो जा गायसिनिखौ लाबाय ओमफ्राय बेयो माने 900 थाखा थांगोन आरो ना 1 तला खनाबो एसे लगायनांगोन नोंथांमोना खनाखौ मा होनो सना होनना जोंना खना होनना बुङो दे थ' कनफिउज जानानै सना हा खनाथ' 100 टका दे 100 टका दे আৰু এইটো কিমান টোটেল 1 তলা হৈ যায় নি এইটো 1 তলা দি আছো 1000 টাকা আৰু ফোনটো 100 টাকা 1100 টাকা হ'ব টোটেল 1 তলা হ'ব ফোনা থাকবো 100 টাকা তোমাৰ ৰূপা থাকবো 1 তলা বস্তুটো ইটোয়ে বনাব নেকি এইটো বেলেগৰ বনাই থাকা আৰু না बेदर दिनै बाजारनि बेदर लांफानो नागिरदों जोंना साल्टिया खै केजि लानो साल्टि 1 किल' लांनो 1 किल' माने बाजार दिनावबाथाय पार्टियानो पार्टि सोलिखायो जोंना शुक्रबाराव लागाव 1 किल' दानो होदो बेसेल' दामफ्रा बेफारि 340 डेन्जारानो एखौ नङाना उपाय गैया 1 किल' लांखायनो साल्टिया ओमफ्राय माबाफ्रालाय लोंग्राफ्रालाय मा दोङो बेदरदो माबा मोनसे थाफायाबा जायाना लानानै थांसै अमा बेदर दानग्राफोरनि स्टाइलफोरखौ नायनो नामा माबायदि गासै अमा बेदर दानग्रानि स्टाइलफोरा नायदो नै होमब्ला बंसि दानस'ग्रा नुखायो मानसिफोरखौ नै गासिखौबो अमा बेदर दानग्राफोरखौ आरो ना गरम खानायफोरा थाफ्राव इन्जार्सलै सेबग्राफोराबो बेसेबां स्टेन्डार्ड जाखो ना साले सिगां आखाइजोंसो माबायोमोन ना खस्थ' सान्दुं गोसायाव सेबबाथाय गोलोमजि गलायलायनाय एकदम माबाया मिसिं मेरायनायालाय दा नायदो बिन्दास नै गाइस टेनसन गैया सोना होबानो गोलोमजिबो नांला जेबो नांला साफा जायो आरो बिदिया ओमफ्राय नों जेनेबा बे गोलोमजि नांलायलायनाय एकदम आखाइजों फिदिंबाय थानाया गोलोमजि मोलोंलायो खाराबनो साल्टियासो लोङो गोलोमजि लोंबाय थायो बेयो नै बेनो मोजां बेसेबा स्टेन्डार्ड नै जेबो नांनो मोना ना आयौ लागा बेफोरसो मिसिं एला नोंबो सेबनो रोङो नामा ओमफ्राय जोङो माने जिथु बानायनो फैदों मोनसे बुस्थुखौ बेखौ बानायखांबायदो ओमफ्राय बानायनानै दाथ' थांनोनो जाबाय जोंना अमा बेदरखौ लाबाय मालाय साल्टिया दा जानो लिंहरदों आंखौबो जानो फैगोन आं दा जायखिजाया बेदर जानो फैगोन आरो बिदि ओमफ्राय बिदिनो आरो
आंखौनो खिसिरि सिगाङा लोंनो ओंखारदों ना लोंगोन ना लोङा जियानो जा सालदिना दिनै बिल जादों ओंखायनो बेदरबो लाबाय खिसिरि सिबो ओमफ्राय दायो आरो माबायो मिथिला माबानि अखा बोथोरनि जाथारनांगौ पार्टिया नांसिगोन दा सान्दुं गोसानि बायरा खालामनांसिगोन उपाय गैयाना गाय गैया। जियानो जा जों बे खिसिरि सिखौ लोंसै ओमफ्राय बेनिफ्राय थांसै माखासे खामानि दंबावो आरो जियानो जा जोबजासिम नायदो दे आंनि न'आव बिराद मिटिं जागासिनो दिनै अखा बोथोरखौ अखाखौ माला लिंहरनो हागोन बिसोरो सावरायलायगासिनो माबादो मिसिंदो स्पेसफोरदो लाना फैसिगोन बिसोरो अखाखौ बिराद जमा जाना दङ नैला माबायदि लाबोनो नागिरदों दा अखाखौ खिथालाय सोर बाहाय नामा बिसोरो अखा लिंहरनो नागिरदों गाइस ओंखायनो मिटिं बानायगासिनो जागोन ओइ थिना मेनेजार बियो नैबे सासेया इमप्लयफोरखौ बुजायगासिनो माबायदि लाबोगोन अखाखौ दहाय जियानो जा बिराद मोजां मोन्दोंमोन आं दिनै अखाया फाइनेलि हामारदोंमोन आरोना दाबो बेसेबा दिननिफ्राय गाख्राव जियानो जा हादोंमोन हानायालाय ओमफ्राय दायो गैलालाय आरो नै सान्दुङाव नुफिनलायबाय टां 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 होफिनलायसिगोनसो सेस ना दिनैबो हानानो बै गोजां बोथोर मोननायालासे अखा हाखाबाय थानांगौमोन होमबाना थान्दानो आरो थान्दा बोथोर फैलायसिगोन ना बिराद इन्ट्रेस्ट नांगौमोन खिन्थु दा आरो थिं थां होलायबाय नै दुंनाया लागाव अबस्था गैया जासिगोन ना सेस जालायसिगोन आरो सोर फैदों नुवाखै आर्मि भाइ थ' लागाव जों दा बेरायनो थांनि बेनि कारजोंनो ओइ मा सिन्था गासिनो ग्रिनसा रास्ताखौ बायफामनासन मानिखो अय बे बना ओइ जोंहा माने लामायाव बन दोननो गाइस ओंखायनो जेनेबा बेखौ एसे साइड खालामना नांगोन बोरै काराव ओरै स्ट्रेट उद्रुबा सिक्रे जाखाबाय ना थांखाबाय गैखाला जियानो जा जों दायो बेरायना फैनि माथिंबा एसे नायलांदो जोबजासिम भिडिअखौ दे लागाव नाङाबानो जाबायलै इसोर जोंहानिया बनानै उपाय गैया नायजा दे जोंना लामाया नै हाब्रुथ' जाया बिराद मोजां अन्थाइजोंनो पाका रास्ता नङाबाबो बिन्दास आरोना खाथि खाला हाखर गोजाजोब दैफोरा बेयाव स्र' थांजोबखायो लामाया स्रां जाना थायो आरो जोंना बिन्दास लागाव आयौ इसे सिङाव थान्दा बरियानानोलै मोजानो लागाव बेबायदि कारफोराव बेरायनो माबायानो एक्साइटेडानो फिलिंसफोरानो आलादा जायो नामा गाइस मानो होनबा जोंफोरनाव गैयाबो नालाय सिमांसोलायबाय जोंनि लानाया आयौ इसोर सिगाङावनो आइफन गंसे लाग्रोनो हाबा जाबाय थोबाय नांथ'ला जेबो दिनै जोङो बेरायना फैलायनि एसे ओमफ्राय अखा बिबाय थानाया अखाया हामारदोंमोन दे फाइनेलि ओमफ्राय अखायानो दायो आरो बन्द' जाफिननानै सान्दुं दुंलायबाय बिराद गरम जाफिनदों आरोना ओमफ्राय दा एसि सिङाव थानानै मोजां नांदों थान्दा नामा बस नंगौना थ' जों दायो सानैबो बेरायना फैनि एसे आर्मि बाइकजों एसे नामा ओमफ्राय जिथु दर्शन बेरना मेमरां जादोंमोन नै एसे दंबावो दाखोना बे गुगाबाथाय एसे मोजां जासिगोन नामा नङाबा बिराद अयथासार नुयो मानसियाबो बोराय साइज गैखाया नालाय हा गाइस जोङो माने बै खाथिनि पुलिस स्टेसनाव फैदोंमोन एसे खामानि दंमोन ओमफ्राय जायखिजाया जों बेनिफ्राय थांफिननानै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों ट्रेन स्टेसनाव दे बेयाव माने ट्रेन दाबा माखासे आधा गोलैनानै दङ आरोना गोलैयाखै जायखिजाया दङ बेयाव ससे ओमफ्राय बेयाव नामा मानसि गोथैनि नामा हारा बायदिसिना दङनो ओमफ्राय सिगिबाय थायो न'खराव बे नंगौ नङा मिथिया बेखौ नोंथांमोननो देखायोनो आं दे दायोनो जों टार्निं लाबायानो भुट गोनां ट्रेनखौ नायनो आरोना बेयाव दाबा मोननैसो दङ आरोना माने बहुत दिन जाबाय सालायाखै खिन्थु बेयाव मानसिनि हारा सारा दङनो ओमफ्राय सिगिबाय थायोनो आरोना बेयाव सोरबा गाबबाय थायोनो बिदि हिनजावसा गाबनाय मानाय ओमफ्राय आंनि जिएफआ माने बिनि एसे खाथियावनो थायो अपोजिट साइडथिं आरोना माने रुम भारा थायो नालाय बिसोरो माने खिथादों आरोना सोरबा खाथिनिफ्राय खोनाबाय थायोनो बिनि गाबनायखौ ओंखायनो आं दिनै नोंथांमोननो देखायनि माबायदि बुस्थु बियो ना नायदो नोंथांमोना माबे ट्रेनाव दङ बियो माबे दाब्बायाव दङ बे बुस्थुआ नै जों आर्मि बाइकजों आंजों होलांसै बसजों एसे नायना फैनि भुट नुयो खोमा ना बेनो नामाथाय नै खर'बो गैया बैथिंबो खर' गैया खिन्थु बेयावनो दङ बायदि मोनदों आरोना मानसि आरो ना मा मोनदों होनना बुंदों नंगौ नङा मिथिया मानसिफ्रासो खिथागासिनो माबा हराव गाबबाय थायोनो बे ट्रेनाव मानसि सोरबा हिनजावसा नामा गाबो होनखो बहुद खोनागासिनो आरोना सिङाव दङ नो ओइ नै बसाबो खिथादों आंनो नंगौ नङा नों सोरनिफ्राय खोनानाय
गामिनि मानसिनिफ्राय थ' नंमारगोन आरोना बेयाव माने मानसि हारा नामा मोन्दों होनना बुंदों बे ट्रेनावनो ओरैजाय खर'आव गैया बेनाबो ओइ खर'थिं बिथिंबो गैया आरोना खर' थ' बेयाव बेसेबा दिन जाबाय बेयाव गोलैना थायाखै थानाया आरोना बेयाव सोरबा बुथारनाय सोरबा मानाय बेखौथ' मिथिलाना जास्ट जों नायनो फैदों बिराद सान्दुं गोसा आरो आयौ नै ट्रेन फैना होलायबाय आरो बे जोंनि गरेस्वरनि स्टेसन दे गाइस नैबे थ' गाइस जोङो नायनानै फैबाय ओमफ्राय ट्रेनावथ' जेनेबा जों खाथियाव थाङाखै बेयाव मानो होनबा माबा मानसिफोरजों मायावबा सोरजोंबा बुजालासो बायगोन खाथियाव थांबा मानो थांदों होननानै थ' माने मानसि हारा नामा दं होनना बुंदोंमोन बेयाव ओमफ्राय माने सिगिबायबो थायोनो हराव बेखौथ' मिथिलासै मानि थाखाय बेबायदि सोरबाफोरसो बुथारखौ माबायदिमोन नामा सिगां जेनेबा सालायबाय थानायाव बे ट्रेनाव ओमफ्राय दा ट्रेनखौबो मुस्रि सेन्टार दङ न' मुस्रि आरो सासेनावसो नङा बहुत बुरजा दङ बहुत बुरजा डाइरेक्ट गोथै हाराखाना गोथै हारा मुस्रि सिङाव सोंजोबनायलाय जेनेबा बेमारि मानसिफोरा थैना थानाय बायदिलै बेमारि मानसि बेबायदि जादों आरो ना गाइस नोंथांमोना खोनादों थ' ओंखायनो नायनो फैदोंमोन जोंबो हा नोंथांमोना खोनाखाबाय नङा होमबा नै बहुत मानसिनि गोथै दङनो आरोना हारा बेयाव मुस्रि सोंनाय मुस्रि सिङाव बे ट्रेनावनो ओंखायनो नायनो फैदोंमोन जोङो बिराद गिथावना खाथिनि मानसिफ्रा गिगासिनो आरोना बेयाव थाबाय थानो दा मानो होनबा गाबबाय थायोनो मानसि गाबबाय थानाय खोनायोनो हिनजाव मानसि गाबनाय बे ट्रेनाव बेखौथ' मिथिलासै खाथिनिफ्रासो मिथिसिगोन सोरखौबा सोंनो मोननाय बा बुंगोन आरोना